उदालगुरि जिल्ला आसाम प्रदेश कांग्रेस आफादा गांधी जयन्ती सान फालिदों। दिनै उदालगुरि जिल्ला राजीव भवनाव गासै रायजोआव गासैबो धोरोमनि आरज जथुम आरो सोद्रोमा बाहागो लानाय हाबाफारिफोर लादों। बेजों लोगोसे धनश्री मंडल बीजेपी मावथि दैदेनगिरिफोरा कांग्रेस दोलोआव हाबनायखौबो नुनो मोन्दों। उदालगुरि जिल्ला कांग्रेस आफादनि हेफाजाबाव उदालगुरि विधानसभा बियाबनि सिङाव जानाय हाबाफारिया गाहामै जोबनानै थाङो। खौरां बिबुंथिनि गेजेरजों आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि बुंथिगिरि प्रवीण बर'आ बिबुंथिनि गेजेरजों मा बुंखो नायनि फै। এই দুইটা प्रग्रामखौ लानानै बेलेग बेलेग धर्मनि ख्रिस्टान बाथौ बा बेलेग बेलेग धर्मनि जिबिलाक माबाया अर्गानाइजेसना फैनानै जोंनियाव मदद होबाय बा जोंखौ आशीर्बाद होलांबाय बिथांमोनखौ जों दिनैनिफ्राय गोसोनिफ्राय खुलुमहरदो। मानि थाखाय लानाय जादों बेखौ बे गथै इन्डियाआवनो गथै असमावनो जाहाथे पिस जायो माने पिसफुल मोनसे परिबेक सिटुएसन नांगौथ' पलिटिकेलि दावगानो गोनांबाबो नन पलिटिकेलि दावगानो गोनांबाबो सिटुएसनफोरा जुदि कन्ट्रल नङाबा पिसफुल नङाबा रावबो दावगानो हाया। जे मोनसे ससाइटिया दावगानो गोनांब्ला बेयाव परिबेका सिटुएसना डेफिनेटलि गाहाम जानांगोन। गतिके बे सिटुएसनफोरा जाहाथे एब्राप्टलि जिबिलाक सिटुएसन जादों दांगा हांगामा बे हारिया बे हारिखौ हामा मोननाय बियो बिखौ हामा मोननाय हामा मोनलायनायफोरा जाहाथे कलाप्स जालाङो गोमालाङो माने आनन्द गसाइ साया भगबाना जाहाथे बयखौबो आखिबाय शक्ति बिनि थाखाय बिथांमोना भगबाननि खाथियाव अलमाइटिनि खाथियाव जिसुनि खाथियाव आरज गाबदो बेनो आरो।